समल इखुनजोनो सामाखोनो खावसे थांबाय मानसिफोरा ना दासिनो खोथिया फुनो समायना समायना सोरबा जबाय भाई ना जानो भाई ना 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 लाबानो लाबसिगोन नो भाई मनसे नाया मनसे नाया मनसेलै अ मोनबायानो इयावनोलै नै फोथारावनो लागायगोननो भाई ले लाइभ भिडिअ दङ इयाव सोरनियाव नायदों नामा दे सेरेब गोथाव दङ लाना फैफा गोथाव माल
आं गैयालै लै बिलिरनाय जाया मोदाय फिसा रावनो माइ गायग्रा माखायनो धुङा गलायदों नै मानसि गोदै खावदों सोरबा हासरायाव रथैबारियाव सामाखानि रुंसारि जादों नै घटनाया सामाखानि ना होनलाय आगैलै हायना दे मा ओंखाम जानाय नांगौलै ओंखाम जाया फैजायो सं घटनाया ओंखामानो उखैलायबाय होमबा ओंखाम जाना हामालै बेमार जायो रकेट लान्सार जायो ओंखाम जाबाय थाबा माबायदि नुलायनो हाखर लालायनो खर'खौनो दाउब' गुफुर दङ नोंखौ आं खिलाफ्लांबाय तां टिकेट नाक गंदां गंदां गं हा र' मोनफैदों र' अबे मोनसे जय न' इयाव जय ना इयाव जय न' मोननै दं इयाव बिफाखआ ओइ बख्रानियाव मोनसे दलसो दं अबेयाव हिटसिं जागोन इयाव थिग जानाय नङा खोमालै औवा सिङाव मा होनदों दाउब' गुफुर नायफै दाउब' गुफुर माखाय नै दाउब' गुफुर ओइयाथ' होनबा ओइखिजा थांगासिनो बारै सोरनाव थादोंसो इयो हा बिसा फैफिनखाया होमबा दायो ओरै लाखा थांगा लांनो दायो नामा नों मटर बन्द खालामथ'वाबा सोरा जों आरो फोथारनि खामानि मावनाया दिनै अफार जाना दं बोरसि दैमा आगैनि खिफैलायसारि माइनो माइ ना बारलि मोनखोरा ना बारलि ना बारलि माखा मोनफैबायानो टपन मोनफैबाय फै टपन मोनफैबाय नै मांसआ रोदुखौ फन माला रोदुखौ ओंखामखौ स्पिड जा 1 मिनिटाव जाखां ओंखामखौ जानांगौलै टां टारा टारा टां अयदि गोदोर ना जोंना खामानिया बिदिनो जाबाय आरो इयाव
ओरै खालामनांगौ नैखि जाफा नै बुरजाथारसै नै दासो बरिया नै Tadi dia tapi aku komentar betul. Ese naik pernah nggak? Formula ke. Bahagia banget jalan boleh. Kamu. Siapa yang siapa yang Asal. Oh. Burbur. Hei. Hei. Đừng xoay à. Anh nữa. Con kìa. Burbur. Burbur đi ha. Apa ada. Come back. Baru dikit jangan. Kalau tidak kan lagi. Nak kucing dia lagi ni. Dia makalah dan dia lah. Ni batu ni ni ni. Boleh dia mati. Wah, itu besar tu. Iya. Mau lần đi ra bán bài áo ra đâu rồi. 그지? 그자 그지다. 그자 그지. Người ta mua được cái nào cũng biết mà. À, thì gia đình ta phốt là mấy cái số là giàu rồi. Lại vậy. Có vài nó để dùng không đấy? Đúng rồi. Đấy, đi thằng nào ra cần bé đấy. Pin tu mana? Kau sak kenapa ini teman? Ayo sak kalian siapa? Ayo sak. Pikat banget sih, ya robot pikat sini. Apa loh? Saya yo. Saya. Hai. Ơi đừng. Horo mana dong ya? Horo mana dong? Horo ah? Ngapalin dong mana? Kisah lama ya kisah.
ओरै गोजान लामा थांसै सिदा खोथिया जाहैगोन खोमा दे फैबायसो रानिलाय दे हामबाय दे Salaramni. Apa? Nangko. Hombala ja kaman mu garme ni ala be Jurang nama. Trường hợp lấy năng là bà gì nhưng mà lại bạn thầy này Gaban sida lima ओरैनो होनदों रमनखौ रायसोरो मा होनदों जोंसो मालदार मावदों जों माइ फोथाराव गानाय माने माइआ मार जागोन इयाव Mana? Sama dah kena sampai. Ikan mana? Feeder kada song. Itu nasi ayam ini. Kerja tu kan? Kau pulai mana dulu? Mana pulang orang? Ada game lagi ada. San jangan jadi nanti. Jadi,
अखा फैहांदोंलै अखा फैहांदों बिराद जागोन इखिनियाव माइया खोथियानो माबा आग्लायनायसो ना बिदियासो माइया जासोगारो Siapa lapor deh? Kalau itu tidak. Ikan kelapa, ikan ke. Cuma. Ikan kelapa deh. Hidit dikit lah, hidit. Kem siapa sih? Oh deh. Ada. Mat distablis tapi ada dah. Guys, sebentar, saya kau mai. Ôi giời ơi! Aku tu nak turun. Pada kar tu macam kau se. Ipi macam bayi mana ni haban tu bayi mana. Tak sedap pora-pora. Ha?